खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 27 जुलाइ 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ एपिजे आब्दुल कालामनि रुंसारि सान महरै फालिनाय जायो। थांनाय 2015 मायथाइनि 27 जुलाइयाव एपिजे आब्दुल कालामा 83 बोसोर बैसोआव रुंसारि जादोंमोन। एपिजे आब्दुल कालामा सासे बिगियानगिरि आरो राजखान्थिगिरिमोन, जाय थांनाय 2002 मायथाइनिफ्राय 2007 मायथाइसिम हादरगिरि महरै हाबा मावदोंमोन आरो सासे मुंदांखा एर'स्पेस इन्जिनियारबोमोन, जाय भारतनि अख्रांमा आरो रैखाथि मावथांखिफ्राव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन। बेनिखायनो दिनैनि सानाव भारत हादरनि सुबुंफ्रा एपिजे आब्दुल कालामखौ जारिमिननि साबसिन सोलोंथाइनि बिफा महरै बिथांखौ मान होनो थाखाय बिथांनि रुंसारि सान हिसाबै फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेसन डे, नेशनेल करियान वार भेटेरेन्स आर्मस्टाइज डे आरो नेशनेल लाभ इज काइन्ड डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।